हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल बा थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो मिथिखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो दे एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' लोगोफोर आं दिनैहाय एम एन फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बाबु बिमा पार्ट 2 द' लोगोफोर नोंथांमोना दायो सोर बे बाबु बिमा पार्ट 2 आबुं मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे बाबु बिमा पार्ट 1 खौहाय बयबो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा बे बाबु बिमा पार्ट 2 आबुं मिउजिक भिडिअखौबो एम एन फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायनो नुनो मोनगोन दे लोगोफोर आरो लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौहाय माखासे साननि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे स' लोगोफोर मिउजिक भिडिअआ जुदि रिलिज जायो अब्ला नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअजों आपडेट खालामना होबावगोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर जाहाथे लोगोफोर आंनि बेबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर